खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आसामबासि रायजो राजानाव निमाहा बिदों नाथाय मानो निमाहा बिदों बिथां दिपेन बर'आ थारैनो मख'नांगोन जे जाय बिथांमोना बर' हारिनि थाखाय बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय मोनसे समाव दावहा नांदोंमोन मोनसे समाव बमा बारुद बेफ्रुसार होदोंमोन सोमावसारदोंमोन बै समाव आरो बै सोमावसारनायाव गोबां बर' हारिनि गेजेराव गोबां हारि हारिसाफोरा खस्थ' मोननांदोंमोन आरो बे सैनांनायखौ लानानै बे समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बर' हारिनि सार्थनि थाखाय थामहिनबा बे समाव जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिबिखौ उदां खालामनो थाखाय बे समाव बर' हारिनि जानानै बिथां बारग' एनडिबिनि जानानै गुबुन गुबुन हारि माहारिसानाव बे समाव निमाहा बिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बेया পোৱা কথা নাই অসমত বহুতো ঘটনা হৈছে বহুত সংঘাত হৈছে গুলি বাৰুদ বম ব্লাষ্ট বিভিন্ন ঘটনা হৈছে সময়ত আমি হিজনে হিজনক ক্ষমা প্ৰদান কৰিছে ক্ষমা বিচাৰিছে আমিও অসমবাসীৰ ওচৰত এই ঘটনা পৰিঘটনা যোনে নকৰক কিয় যি দল সংগঠনে নকৰক কিয় আমি ক্ষমা মাৰ্জনা বিচাৰিছোঁ বড় জাতীয় সংগঠন হিচাপে যদিও এনডিবি কৰিছিল বিএলটিএ কৰিছিল আমি ক্ষমা মাৰ্জনা বিচাৰিছোঁ बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय बा उदां अख्राङाव लाबोनो थाखाय बे समाव आसामनि थागिबि रायजो राजाफोरनि सेराव बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बे समाव बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ निमाहा बिदों बे समाव सिगांनि समाव जानाय जे गोरोन्थि थामहिनबा मोनसे समाव सोमावसारदों बे सोमावसारनायाव हारि हारिसाफोरा बै समाव खस्थ' सैनांदोंमोन आरो जायखौ लानानैनो बे समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिथांमोननि जानानै बिथाङा निमाहा बिनायखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिबिफोरा बे समाव उदां अख्राङाव मोनफैयाखै थामहिनबा सौफैयाखै बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा जानायनि उनाव बे समाव बिटिआर ओनसोलाव बे दाङाबाजि गैला आरो बे समाव गोजोन फैबाय आरो बे गोजोनखौ नोजोर बोनानै बे समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ हारि माहारिसानि गेजेराव खौसेथि आरो बिथांमोनखौ जाय बिथांमोना जोबथेसालियाव थादों बे जोबथेसालियाव थानायनिया 13 बा 14 बोसोर बारलांबाय बिथांमोनखौ सुबुंथिनि खाथिराव बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायाव बयखौबो मदद होनो खावलायदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ आबद्ध हल शांति प्रक्रियात তেওঁলোকে আহিল 5 বছৰ হল চুক্তি এতিয়া শান্তি ইয়াত গুলি বাৰুদৰ কোনো পৰিৱেশ নাই ইয়াত হত্যা হিংসাৰ কোনো পৰিৱেশ নাই তো এই এটা খণ্ডিখনত এটা মানুহে যদি 13 বছৰ জেলত থাকে 15 বছৰ জেলত থাকে 16 বছৰলৈকে জেলত আছে তেওঁলোকে এতিয়া মূল খুঁটিলৈ আহিছে তেওঁলোকৰ যি কণ্ডাক্ট অফ বিহেভিয়াৰ তেওঁলোকৰ যি মানসিক শাৰীৰিক যি চিন্তা চৰ্চা কৰ্মৰাজি সকলো এটা সাধাৰণ মানুহ নিচিনা এতিয়া হৈছে आरो बेनि अनगायैबो बिथाङा मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों थामहिनबा नोंथांमोना मिथिगौ सिगांनि सानाव दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमदोंमोन आरो बे लोगो हमनाया बर' हारिनि थाखाय थामहिनबा बारग' एनडिबिनि थाखाय मोनसे फिथाइ थाइथावना थामहिनबा बारग' एनडिबिफोर बे एनडिबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नायनि बेलायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खुगा बेखेवदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाइनास आरो नन हाइनास केसफोरखौ बे समाव फोजोबस्रांनायनि थाखाय बा फोजोबनायनि थाखाय राहा लागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर'आ 3 নম্বৰ কথাটো হ'ল যে হাইনিয়াছ আৰু নন হাইনিয়াছ যিখিনি কেसेस আছে 263 উইথড্ৰ কৰা হ'ল আৰু এতিয়া কিছুমান পদক্ষেপ লোৱা হৈছে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই সেইদিনাখন কঠোৰ কিছু সিদ্ধান্ত লৈছে আমি তেওঁক ধন্যবাদ জনাব লাগিব যে তাত যিখিনি কেছ আছে হাইনিয়াছ নন হাইনিয়াছ উইথড্ৰ কৰিবৰ কাৰণে কিছুমান টেকনিকেল এতিয়া পৰ্যায়লৈকে যাই পেলাই কঠোৰ এটা সিদ্ধান্ত লৈছে তাৰ যোগেদি প্ৰায় 600-700 কেছ উইথড্ৰ হ'ব আৰু ইয়াৰ কাৰণে কিছুমান লিষ্টিং প্ৰক্ৰিয়া আমি পুনৰ আৰম্ভ কৰিছোঁ এনডিবি হওক আমি এফচি হওক চুক্তি স্বাক্ষৰকাৰী সংগঠন আৰু জেলত এনআইএ আণ্ডাৰত 60 জন আছে জেলত CBI অধীনত মানে ভাৰ্ডিক দিয়া লাইফ ইমপ্ৰিজনমেণ্ট দিয়া প্ৰায় 6 জন আছে সন্মানীয় ৰঞ্জন ডিমাৰী ডাঙৰীয়া আৰু জৰ্জ বড়ো অজয় বসুমতাৰী আমাৰ ৰিফিকাং গয়াৰী বা তেনেকুৱা আন সদস্যসকল তো তেওঁলোকক জেলৰ পৰা মানে ওলাই আনিব লাগে তাৰ কাৰণে আমি নিবেদন জনাইছোঁ আৰু ইয়াত
কোনেও বেয়া পোৱা কথা নাই অসমত বহুতো ঘটনা হৈছে বহুত সংঘাত হৈছে গুলি বাৰুদ বম ব্লাষ্ট বিভিন্ন ঘটনা হৈছে সময়ত আমি সিজনে সিজনক ক্ষমা প্ৰদান কৰিছে ক্ষমা বিচাৰিছে আমিও অসমবাসীৰ ওচৰত এই ঘটনা পৰিঘটনা যোনে নকৰক কিয় যি দল সংগঠনে নকৰক কিয় আমি ক্ষমা মাৰ্জনা বিচাৰিছোঁ বড়ো জাতীয় সংগঠন হিচাপে যদিও NDB কৰিছিল BLTA কৰিছিল আমি ক্ষমা মাৰ্জনা বিচাৰিছোঁ আৰু তেওঁলোকে আজি চুক্তিত আবদ্ধ হ'ল শান্তি প্ৰক্ৰিয়াত তেওঁলোকে আহিল 5 বছৰ হ'ল চুক্তি এতিয়া শান্তি ইয়াত গুলি বাৰুদৰ কোনো পৰিৱেশ নাই ইয়াত হত্যা হিংসাৰ কোনো পৰিৱেশ নাই তো এই এটা খণ্ডিখনত এটা মানুহে যদি 13 বছৰ জেলত থাকে 15 বছৰ জেলত থাকে 16 বছৰলৈকে জেলত আছে তেওঁলোকে এতিয়া মূল খুঁটিলৈ আহিছে তেওঁলোকৰ যি কণ্ডাক্ট অফ বিহেভিয়াৰ তেওঁলোকৰ যি মানসিক শাৰীৰিক যি চিন্তা চৰ্চা কৰ্মৰাজি সকলো এটা সাধাৰণ মানুহ নিচিনা এতিয়া হৈছে তো তাকে আমি জেলত তেওঁলোকক বুজনি ল'বলৈ গৈছিল আলোচনা কৰিবলৈ গৈছিল তেওঁলোকক শাৰীৰিক অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰীক আমি আহ্বান জনাইছোঁ যে এইটো কোনো ভাল বেয়া পোৱা কথা নাই আমি অসমবাসীৰ ওচৰত ক্ষমা বিচাৰিছোঁ এই ঘটনা পৰিঘটনা এতিয়া আমি শান্তি ঘূৰি আহিছোঁ শান্তি স্থাপন হৈছে ইয়াৰ কাৰণে এই শান্তিৰ স্বাৰ্থত চুক্তিৰ স্বাৰ্থত আৰু সাধাৰণ জীৱন যাপনৰ স্বাৰ্থত তেওঁলোকক মুকলি কৰিব লাগে হেতুকে আমি কৈছোঁ खुलुमबाय दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बे दावहारु अट' एजेन्सि शोरूमा बायगिरि बिथांमोननो लयेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि शोरूमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि शोरूमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री 5 लिटार पेट्रल फ्री एसर गिफ्ट्स आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन बाजौ रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं गोनांथार मिथिबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच इयारफन बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन लोगोसे दावहारु अट' एजेन्सि शोरूमा मोजां खाबुबो होबावदों बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टीवी सेकेंड प्राइज वाशिं मेशिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि शोरूमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003 99187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन